बिटिआरनि जेसेबां एमसिएलए मिनिस्टारफोर दं बियो सप्तायाव खनसे आसाम गभर्नमेन्टआव खामानि मावनो पारमिसन लाहैनांगौ जायो। ओरैनो सिएम डेपुटि सिएम आरो जेसेबां एमसिएलएफोर दं ओरैनो मुर्ति बादि जिरायनानै थायो, जेबो पावार गैया, सेल्फ अट'नमि गैया। गासैबो बिटिआरनि डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ डिसिआ 2.9 दफानि गेजेरजों आखायाव लाजोबगोन होननानै लिरनाय दङ होननानै बे आंनि राव नङा, सासे रिटायार्ड आइएएस अफिसारा बुंदों। स' दिनै बिनि सोमोन्दैनो डिटेल्स सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनाव नोंथांमोन बयबो मोजां दं। गिबियावनो नोंथांमोना जे बिटिआरआव दे इएम एमसिएलएफ्रा ओरैनो गावसोरखौ पावार गोनां बादि देखायो, नाथाय सिङाव जेबो सेल्फ अट'नमि गैया, पावार गैया, मुर्ति बादिसो आसाम गभर्नमेन्टजों सालायजायो। बे खोथाखौ सासे आइएएस रिटायार्ड आइएएस अफिसार जाय अफिसियेल खामानिफोरखौ बेफोरबादि खुंथायफोरखौ सालायनानै फैनाय एक्सपिरियेन्स मोननाय, नों आं जों बादि आयाराम गयाराम नङा। बिथाङा सासे रिटायार्ड आइएएस अफिसार, गोबां एक्सपिरियेन्स अनुभबजों बिथाङा बुंदों। बेखौ थर्न गोसो होनानै खोनासंनानै लाग्रो नोंथांमोना। नुखांबायबाबो बिनि उनावसो मेन सावरायनांगौ खोथाया जागोन, आरो लोगोसे खाम्फा बरगयारिनि खोथाखौबो फंनैसो सावरायनांगौ दं। नायग्रानै लाबोदो। আগৰ বিটিসি টু ষ্ট্ৰং আছিলে, এইটো বিটিসি আন্ডাৰতে আছিলে, বড়োসকলৰ বা ট্ৰাইবেলসকলৰ হাততে আছিলে। এতিয়া যোৱাবাৰ যিটো বিটিআৰ লগত MOS চহী কৰিছিল, সেই চহী কৰোঁতে বোধহয় 2.9 কি লিখা আছে, ডেট বোলে ডিষ্ট্ৰিক্ট যিমান ডেভেলপমেণ্ট কাম এইটো ডিচি জৰিয়তে কৰিব বুলি কৈছে। ডিচি বুলি ক'লে এইটোতো গভৰ্ণমেণ্ট অফ আছাম, ডিচি চিফ মিনিষ্টাৰৰ কামে কৰে ডিচিটো। তাৰমানে বিটিচি প্ৰমোদ বড়োসকলে নকৰে, তেওঁলোকে এনেই বহি আছে, আচলতে দেখুৱাব নোখোজে তেওঁলোকে, কিন্তু আচলতে এনেই বহি আছে, ৰবৰ ষ্টাম্প হিচাপে বহি আছে তেওঁলোকে। এইটো আমি অপ'জ কৰিছোঁ আগৰ পৰা, আৰু কাৰ্বি আংলঙতো এইটো কৰিবলৈ বিচাৰিছে 2.9 এগ্ৰিমেণ্ট MOS-ত। সেইটো আমি অপ'জ কৰিছোঁ। এইটো যদি ইমপ্লিমেণ্ট কৰে তেতিয়াহ'লে আমাৰ 6th শিডিউল অট'নমি একেবাৰেই নাথাকে। বিটিচিটো মই জনামতে একো অট'নমি নাই, তাত ডিচিহে চলাই বুলি মই শুনিছোঁ। ডিচি চলাই মানে আছাম গভৰ্ণমেণ্টে চলাইছে, আৰু তাত মিনিষ্টাৰসকলে গৈ পেলাই এপ্ৰুভেল কৰি লয়, নহয় জানো? সপ্তাহত এবাৰ নে কিবা যায় তাত। তেতিয়াহ'লে মিনিষ্টাৰে যদি ডাইৰেক্টলি কৰে, তাৰমানে আছাম গভৰ্ণমেণ্টে কৰিছে, এইটো বিটিচিয়ে কৰা নাই। তাৰমানে বিটিচি হাতত নাই এতিয়া। नुनो मोनबाय, जोंथ' मा मिथिनो, जोंथ' ओरैनोसो बुंलाबायो, नङा होमबा? सिगाङाव एसे एनै बुंबोबाय, डिसि गार्डेन मनिटरिं खालामहैनाय, बेसेबां फैसा हाबदों, जोंनि फैसाखौनो डिसिआसो मनिटरिं खालामो गार्डेनाव, जोंनि ओनसोलनियावनो। बेखौ आं बुंखांखाबाय। आरो दिनै खोनानो मोनबाय 2.9 दफानि गेजेरजों गासैबो डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ डिसिआ आखायाव लानानै खामानि मावगोन बिटिआरआव होनदों। अब्ला बाव डिसि फैयोब्ला, बेखौथ' जावले बुंखांखाबाय भिडिअ गोबांनो। डिसि फैबा डिसिआ आसाम गभर्नमेन्टजोंसो सालायजायो, आरो डिसि सालायनाय माने आसाम गभर्नमेन्ट सालायनाय। बेखौथ' इनडाइरेक्टलि डिसिनि थ्रुयै आसाम गभर्नमेन्टआ बिटिआरखौ सालायगासिनो दं, डाइरेक्ट आखाइ होआखै। होमबा गासिबो डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ डिसिनो आसाम गभर्नमेन्टनो हरनांगौबा बिटिआरआवलाय मा जेबो खामानि गैयि जाखागोन जिएमफ्रा, सिएम डेपुटि सिएम बिथांमोना। आरो दिनै जाय बुस्थुआ 6th शिडिउल प्रभिजनखौ आरो 6th शिडिउलनि माखासे पावारफोरखौ खमायगासिनो दं, राइट्स एन्ड प्रिभिलेजेसखौ खोमालांगासिनो दं, बेखौनो जुदि इमप्लिमेन्ट जाहोजोबोब्ला आरो स्ट्रेंथेन पावार गोनांसिन खालामोब्ला 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों, होमब्ला जोङो जाय बुस्थुखौ लानानै जोंनि मोन्थाइफ्रा गोमानाङो, बेखौ जों पावार गोनांसिन खालामोबा गासिबो जिर'सो जाहैजोबगोन। ओंखायनो बिथां जन इन्टि काटार, रिटायार्ड आइएएस अफिसार, बिथां सारा जे खोथाखौ बुंदों, बेखौ लानानै नोंथांमोना मा कमेन्ट्स होयो? नोंथांमोननि फारसेनिफ्राय, नोंथांमोननि नलेजनिफ्राय, आंनि जि ब्लग फेमिलि, नोंथांमोना
जरुर हरबानो जाबाय। दा साननो गोनां बाथ्राया बे सिगां समाव आगुनि समाव बिटिसिआ बिटिसिनि आखायावनोमोन, ट्राइबेलफोरनि आखायावनोमोन होननानै रोखा रोखा फोरमायदों। जों होननायाथ' जाया नालाय, बिथां रिटायार्ड आइएएस अफिसारनि खोथाखौ लादो रायजो राजाफ्रा। बिटिसिआ बिटिसिनि आखायावमोन होनदों, ट्राइबेलफोरनि आखायावमोन होनदों। नाथाय नैबे बिटिआरआ, नाथाय नैबे समाव बिटिआर सुक्तिनि उनावहाय ट्राइबेलफोरनि आखायाव गैला बिटिसिआ बा बिटिआरआ। बिटिसिनि आखायावनो बिटिआरआ गैला। खोथाया मालायनियाव थांबाय। होमबाबो जानला मोनला सुबुङा बुङाखैना, रिटायार्ड सासे आइएएस अफिसारासो बुंदों। जोंनि इयुना माबादि बेखौ जों दा साननांगौ जायो। लोगोसे खाम्फा बरायगिरि सारखौ फंनैसो बुंनांगौ थायो। बेखौ नोंथांमोननि फारसेनिफ्रायबो बुङोब्ला मोजां जायो। रायजो राजायासो सापर्ट होनानै सासे दैदेनगिरिखौ दैदेनगिरि खालामो। रायजो राजाफ्रासो साधारन सुबुंनिफ्राय सासे सुबुंखौ दैदेनगिरि महरै फाथियो, एम खालामो, एमपि एमएलए खालामो, राजा जाहोयो। आरो भारत संबिधान मथे सासे बेक्तिया बबे दोलोजों थायो बे बेक्तिगत सुबुंनि सायाव निर्भर खालामो। नाथाय जाय बिपिएफ दोलोनिफ्राय बिथाङा बिपिएफ दोलोआव थानानै डिपुटि चिफ जानानै जेबादि हाबा मावबोदों, जेबादि कन्ट्रिबिउसन होबोदों, बे खामानि मावनाया बिपिएफ दोलोआव थानानैनो बिथाङा मावदों, रायजोफोरखौ सेवा खालामदों। दा थाङोब्ला थांबाय, थांथारबाय। नाथाय बे थांनाय लोगो लोगोनो बिपिएफ दोलोआ सोरलां बोरलां जाबाय, बा रायजो राजा सापर्टार्सफ्रा गरम जाबाय, उगुल मुगुल जाबाय, बे नङा। सासेनि भट, सासे दैदेनगिरिनि भट, रायजो राजानि भट सेम भेलु। बिथाङा ओंखारदों, रायजो राजायाथ' दङ बिपिएफजों, दिनैसिमबो गामि गामि बिपिएफखौ नागिरो। थ' अब्ला बेनि सायाव मा कमेन्ट्स होयो नोंथांमोना जरुर लिरना हरबानो जाबाय, आं कमेन्ट्सखौ नेगोन। स' बिदिखौ जेखिनियाव दोनथ'बाय। थेंक इउसै, थेंक इउ भेरि माच फर वाचिं।